रायजो नाङै गुबुन गुबुन फरायसालिफ्राव सोलिगासिनो दं गुणोत्सवआ। दिनैनिफ्राय नैथि खोन्दोनि गुणोत्सवआ बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय गासै फरायसालियावनो सोलिगासिनो दं। मिथिनाय बादिब्ला बाक्सा जिल्लायाव दिनैनिफ्राय जागायनानै फैगौ 4 फेब्रुवारिसिम सोलिगासिनो गुणोत्सवआ। बेजों लोगोसेनो बाक्सा जिल्लानि तामुलपुर खोन्दोनि सिङाव थानाय सेसाफानि गोजौ फरायसालियाव गुणोत्सवखौ दिनैनिफ्राय खुंफुंनाय जायो। फुंबिलिनि समाव गाहाय दरखंखौ ओनसोलनि लाट गावबुरा माधव चन्द्र दासआ गोजा फिथा हास'नानै बेखेवना होयो। बेनि उनावनो आनजादनि थाखाय सोंथि बिलाइखौ बेखेवनानै होयो फरायसालिनि सामलाय आफादनि लेङाइ आफादगिरि देरहासात नार्जारिया। बेखेवनाय हाबाफारिया जोबनायनि उनावनो फरायसालिफोरनि गेजेराव आनजाद लानाय जायो। गुणोत्सवआव जोंनि सेसाफानि हाइस्कुलाबो दिनै आसामाव जेरैबायदि दाब दाब जायगायाव नैथि गुणोत्सव सोलिदों, बिदिनो दिनै जोंनि फरायसालियावबो गुणोत्सव सोलिदों। आरो बे गुणोत्सवआव जाहाथे बयबो फरायसाया गाव गावनि गुनफोरखौ दिन्थिनो हायो आरो फरायसालिनि जा मान, बे मानफोरखौ दिन्थिनो हायो। बिनि थाखाय जों बयबो फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि लोगोसे जोंनि लोगो फोरोंगिरि बिथांमोना नाजागासिनो दङ आरो जाहाथे बे सेसाफानि हाइस्कुला जाहाथे गोजौ मान लाखिनो हायो, बिनि थाखाय जोङो बयबो नाजागासिनो दङ। दिनैनिफ्राय लानानै सानबेसे सोलिगोन? बे गुणोत्सवआ साननै सोलिगोन। बे 1 थारिखआव जोङो गासै स्कुलनि फोरोंगिरिफोरानो लागोन। बिनि उनाव नैथि माया जाबाय 4 थारिखे। आरो बे थारिखआव जोंनि इभालुएसन नायनो फैनाय फैगोन। बिथांमोना बे गुणोत्सवनि लागोन बिथांमोना। बेखिनियानो। এই কাৰ্যসূচী মুকলি কৰাৰ বাবে মই ধন্যবাদ দিছোঁ আৰু সুখী হৈছোঁ। ভৱিষ্যতে লাগি যাতে এই গুণোৎসৱ আৰু ছাত্ৰ ছাত্ৰীসকলৰ দ্বাৰাই সকলো মাষ্টৰ শিক্ষক সকললৈ শুভেচ্ছা জনাইছোঁ আৰু আগন্তুক লাগি ভালে ভালে যাতে চলি যায়। মই উন্নত শিক্ষাৰ মানদণ্ডতা উন্নত হোৱাৰ বাবে স্কুলখন আগবঢ়াই নিয়াৰ কাৰণে মই এইখিনিয়ে কামনা কৰোঁ।